खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नमिता मुसाहारि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बे गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं नमिता मुसाहारि इउटिउब चेनेलाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामलांदो आरो माबायदि मोनखो बेखौहाय कमेन्टआव हरदो। मानो होनोब्ला नैबे दानि सोलिबाय थानाय उन्दै बैसोआव हाबा जानानै पुलिसफोरजों लांजानाय बेबायदिनि जारिमिनखौ लानानै लिरनाय मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैदों। बेनि टाइटेलानो जाहैबाय जुलिया जोबथा जिउ। नोंथांमोना बे फुल भिडिअखौ नुवाखैबा नोंथांमोना बर' एजुकेशन इउटिउब चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायहैनांगोन आरो लोगोसे बेनि फुल भिडिअनि लिंकखौबो आं डिसक्रिप्शनाव होनाय जागोन। नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै नायहैबानो जाबाय। बे सर्ट मुभिनि स्क्रिप्ट स्ट'रि एडिटिं आरो डिरेक्शनखौ होदों दिलीप सर्गीयारी। लोगोसे बेनि गिबि फावथिना खालामगिरि अजय बर' लोगोसे नमिता मुसाहारि आरो कमेडीनि मेन आर्टिस्ट बिग्राय बसुमतारी, मोनबारी, दावहारु, दीप्ति, अनसाय, मिसिमा, धनन्जय बिथांमोनानो बे सर्ट मुभियावहाय फावथिना दिन्थिदों। नोंथांमोना फुल मुभिखौ नायगोन होननानै नोंथांमोननिसिम आसा फारिनाय थायो। लोगोसे नैबे नमिता मुसाहारि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे गोदान भिडिअखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामहरनो हायो। लोगोसे नोंसोरनियाव नटिफिकेशन मोनहैयो आरो जोंनि बे जुलिया जोबथा जिउ सर्ट मुभिखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम, लोगोसे शेयार खालाम आरो बड' इउटिउब चेनेलखौ नोंथांमोनानो साबस्क्राइब खालामदो। बर'जों बर' सापर्ट खालामदो। नोंथांमोना दायो डिसक्रिप्शनाव थांनानै फुल भिडिअखौ नायहैनो हासिगोन आरो नोंथांमोननि गेजेराव पार्ट 2 भिडिअखौ थाबैनो लाबोनो नाजागोन। लोगोसे नोंथांमोना नेनानै थादो नेक्स्ट पार्ट 2 भिडिअखौ। गोजोन्थों।